Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै दा जोङो रेडि जाबाय आरो खनसेबाव मोनसे सासे आब'नि मेहेन्दी रिसेपसनाव आरो ना मेहेन्दी फुननो गाननाय जाला नै दा हास्लाबला थांगोरसै ज' उनाव लोगो मोनसिगोन बाय बाय लामा लामा नायलांबानो जाबाय। कुर्तियाथ' मोसौ जानायसो नङा बिदि कुर्तिया मानो बिदि जायो मिथिला टुं टुं सेम टाक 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 बिसिना बारलांनानैसो नङा बारलांनानैसो नङा लेबु बारि दङ माहाजोन लेबु थाबाथाय माहाजोन एथ' गाज्रि कन्डिसन जानानै फैदों आरोना अ गसाइ फैखागोन पेन्डेल आरो नाय नोङो पेन्डेल ए हुइलाय मालायनि प्लास्टिक बुस्थु दोननायखौनो आंहा पेन्डेल दोननाय नायबोनो मोनदों खोमा लगायनायखौ माबानोसै नामा नै दा जोंना हिन्जाव गोदान आरो बिसिनि न'खरनि लोगोफोर गासिबो ज' जिरायबाय आरो मालाय बिस्रा फट' शुट खालामनो थाखाय फट'ग्राफार लेंहरखादों नालाय दा बिनिनो सिगांग्रो स्टार्टिंनिफ्रायनो फट' शुट खालामनो रेडि जाखाबाय आरो बयबो आरो जेवारि सावनाय मा सावनाय बिदि एसे रिचुवेल खालामनो नागिरदोंमोन आरो ना ओमफ्राय जोंहा एसे नेथ'बाय गालिजों आंजों बिसिनि खालामग्रोनायखौ जोंना हिन्जाव गोदाना बिराद सुन्दुरिखा सिम्पोलैनो ओमफ्राय एसे गाबखौबो आरो ना गालि स्टार्टिंआवनो गाबबाय बेस्रा दुखु मोनदों बे दा गोसोखांनानै न'खरनि गासिबो मानसिखौ गारनानै थांनांसिगोन होननानै गाबबाय नै गाबहांबायानो बिराद गाबो सिबाय आद्रि आद्रि खर' सायो हिन्जावफोरनाबाथाय बिदिनोसै न' गारनानै थांनांगौ ना अननोबो ओंखारलायलाङो बिदिखौ नुबाथाय गाबनोबो ओंखारो अन्थाव बाथाव बेजों लोगोसे न'खरनि गासिबो बे मा जायोथाय आं बारा मोजां मिथिला खिन्थु मादैमोन बिमादै जोब खोमा बिमादैबो जागोन बिमायंबो जानो हागौ बिसोरो जि गाबफाबाय आरोना रायज्लायला दा बियो मेहेन्दी फुनदों र' मेहेन्दी फुनदों
मोनाद्रायसिगोनसो मोनाद्रायसिगोन टट' मोननाय नङा जोंहा टट' गैला मोनानोसै खारनो मोनाना 7थानिफ्राय हाबैयो ओमफ्राय मादै मोननाव हो कुर्ता हाबैयो मादै मोननाव